खुलुमबाय आंनि बिजि भिडिअ चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय गोदान बर' इउटिउबारफोरनि मुं लानानै फैदों। जोंनि सायावहाय माखासे इसोरनि बाथ्राफोरखौ बुंग्रा आरो बर' इउटिउबारफोर जायफ्रा गस्पेलनि सोमोन्दै सावरायग्रा आङो बिथांमोननि थाखाय नोंथांमोननि सिगाङावहाय भिडिअस लानानै फैबाय। थ' लोगोफोर जोङो दिनैहाय सबसे फार्स्ट जायनि मुंखौ जोङो खारिगोन बिथांनि मुङा जाहैबाय गस्पेल मेसेन्जार। बिथाङा माखासे इसोरनि बाथ्राफोरनि सोमोन्दै सावरायो आरो बेबायदिनो बिथाङा माखासे धोरोमनि खामानिफोरखौ मावगासिनो दङ। जोङो दिनैहाय बिथांनिनो मोननैसो फिसा पार्ट सालायनि। बासायग्रा जिउनि बिगोमा नों फोरबु आंनि गाबनायाव नों मोदै हुगारो। मोजां फुं होनायनि थाखाय इसोरखौ हामबायनि। दिनैनि बे गेजेरजों जों बेखौनो सोलोंनि दिनै बे मर्निं डिभ'सननि गेजेरजोंहाय जायनाखि इसोरजों नांथाबनानै थायो, जायनाखि इसोरखौ गाबज्रिबाय थायो, बेजों इसोरा लोगोसे थाबाय थायो। नोंथांनि साननायाव, नोंथांनि मावनायाव, नोंथांनि गासै हाबायावनो इसोरा थाबाय थायो। बेनिखायनो जों दिनैहाय सोलोंनि नै बाइबेल सिरि मोनसे फरायगोन जोङो। टयार जाय बिथांमोना बे भिडिअखौ फुल नुवाखै आंनिया डिसक्रिप्शनाव लिंक होनाय दं। अब्ला आरोबाव जोङो थांबावनोसै मोनसे गोदान निउस आपडेटनि सायाव। गुबुन मोनसे गोदान निउस आपडेटआव दङ जोंहा जाहैबाय मनजिल दैमारि। बिथाङा बेबायदिनो माखासे इसोरनि मोजां रावफोरनि गेजेरजों जोंखौ फोरोङो आरो बेबायदिनो बिथाङा माखासे गोदान बर' गस्पेल सङफोरखौबो आपल'ड खालामनानै होयो। लोगोसे बेबायदिनो समायना रमायना रंजानाय मोसानायफोरनि थाखायबो जोंनि गेजेरावहाय मोजाङै दिन्थिनानै होयो। बेनिखायनो आङो बिथांनिनो मोननैसो फिसा पार्ट सालायनि, नोंथांमोना नायनो हागोन। तो लोगोफोर जाय बिथांमोना बे भिडिअसखौ फुल नुवाखै आंनिया डिसक्रिप्शनाव लिंक होनाय दं, चेक खालामनानै नायहैबानो जाबाय। थ' लोगोफोर जोङो बयनि सबसे लास्ट निउस आपडेटनि सायाव। सबसे लास्ट निउस आपडेटआव दङ जाहैबाय जोंहा गस्पेल लाइभ। बिथाङाबो बेबायदिनो माखासे इसोरनि बाथ्राफोरनि सोमोन्दै सावरायनायजों लोगोसे इसोरनि माखासे मोजां भिडिअफोरखौ आपल'ड खालामनानै होयो। थ' लोगोफोर बिथांनिनो आङो मोननैसो फिसा पार्ट सालायनि। लोगोफोर जाय बिथांमोना बे भिडिअखौ नुवाखै आंनिया डिसक्रिप्शनाव लिंक होनाय दं, चेक खालामनानै नायहैबानो जाबाय। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअसआ बेखिनियानोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम, लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव फैगौ भिडिअआव नोंथांखौ लोगो मोनफिनगोन। बे समसिम नोंथांखौ बाय।